मा बुंबावनो आंलाय नोंसोरखौलाय आं आंनि फंबायखौ बिराद अनायमि आंनि हाबायाबो नोंजोंसो जानांगौना दारमासथिनि मानो हाबा जायाब्रा नोंलाय आंजोंसो बेबो ओरैबो जाया महा दिगदारसो मोनबाय आं जारलासो मोनबाय आं दारमासथिनि हाबा जाना जारलासो मोनथारबाय आं बर'सा सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय गावबागाव सिरि सिरि उन्दु जानो गोनां बेवायासो हिनजाव जाबाय दानाबा जारलालै जारला फैलायबाय दाना महा जारला जाना बहा थाखुमानानै दं नोंलाय आंनि जिउ बाहेरायाव ओंखारबोगोन ना बोआ नोंलाय दिगदारलै दिगदार सनालै आंनि जिउ नों ओंखारबोआबा आं सिङाव हाबनोसै हले लोंना फैखाथारदों बे आंना हिनजावना न'आ बेनोमोन नामा बेनो जाखागोन बे गाबजि हरनि आं र' नोंनो गिफ्टआबा थांबाय आं आंनि जिउ एमिखौ लेंहर आदा बहा दोनखुमादों नों न'आव थांनोसै आं मोनाबाय ना बाजिखौ नुवाबा आं थाङा एमिखौ लेंहर मानो बिदि जानांगौ नोंसोर आं न'आव थांबाबो सिङाव थांनि नाङा आदा आं एमिखौल' नायनो फैदों लेंहर नङाबा बावनो जिरायबाय थागोन आं एमि सना मानो ओंखारबोआ नोंलाय आंनि जिलखौ नायसना सना न' सिङाव फैदों होनदों सोरां मोनानायखौ नुवाखै नामा नों दे बाद दे सान मालाय मा हर मालाय मा एखेसो लेंहरनाय आदा बाजिखौ नङाबा बावनो जिरायबाय थागोन आं न' सिङाव हाबफैदों होनदों सोरां गाबोन रायलाय ना आदा दिनै रायलायगोन आं लेंहरगोन ना लेंहरा आदा आं एमिखौ नुवाबा थाङा अबाव दोनखुमादों नों आंनि सनाखौ सोराङासो फैलायबाय नामा लोंना फैखाथारलायबाय बे एफा हर गेजेरावलाय मा फैलायखो बेलाय एसेबां बुजायबाबो बुजिला आं मा खालामबावनो सोरां आंनि सना नों फैबाय जिउ मा बुंबावनो आरो नोंखौ बेसेबां मिस खालामदोंमोन आं दलद जिरायनानैल' नायसै आं नों गोसोआव दंना गैया जिउ दिनै जोंनि एनिभार्सारि नों मिथिगौ ना आं नोंनो हटेलखौनो बुक खालामदों ओमफ्राय आंजों जारलालै जारला जेबो होनलालै आं माथो होनबावनो आरो आं जेबो गोसोआव गैया सोरां बेलाय आरो मा ड्रामा जालायखो मा होनगोन आं जेबो गोसोआव गैया सोरां न'आव थांनो हासिगोन मोनाबाय आच्छा लागिराव सानैजों आं मालाय माथो बुंबावनो आरो आं दा नोंनि एमि नंला सोरां नोंनि बिदानि हिनजावसो आरो नोंनि बाजै आंलाय दासो मिथिदों आंलाय मिथियानोमोन ना नों आंनि बाजै होनना वाह एमि वाह दसेनो सोलायबायना नोंनि गोसोआ बेखौ बुङा मानो गोदान मोननायखाय गोजामखौ बावबाय सोरां मा जाबावगोन बिसोर सानैजों लानानै खारलायबाबो जासै मोनसे खामानि मावा मानो नोंसोर सानैजों बहाबा गोजानाव खारलांदो जानला मानला दाबुं दे बर'सा आंनि सुखु गोजोन सेजोबनानै गोजोन दं नों गोजोनबाय दादा आंखौ बिदि खालामनो हानानै आंनि अननायखौ नेवसिना
गोजोनबाय ना नों एमे थगायसुलि आंनि गोसोजों गेलेदों थांदे सोरां आंखौ थगायबाय नों एमे हाबाब आबा हायसे सोरांबावथोंमोन जेबो नंला आयै माबा गारि टाइमखौ मोनहैनाय नङाना नङाबा बेनोथ' नंनायालाय नंगौ लामायाबो गोजान जाहैबाय ओमफ्राय नानिया सिखाराखै नामा बिलाय अबाव सिखारनो दानोलाय खुम्बखरनोसो मानसियानो फुङावबो जि सानजौनानैसो सिखारखायो दे जेबो नंला दायो खिन्थाबानो जाबाय गुमिया थांबाय होनना दे आयै थाथ'दो हामबायसै दे फिसा आफा दे फिसा मोजाङै मोजां थांदो एबार खनसे फैबा नोंखौबो लांखानोसै खनसेनो आंनि खालामनानै आरो बै समखौ नेना थाबाय आङो दे नैबे जोरिया गावनि सिमांखौ नेनानै थाबाय जोंनि सिमाङाबो मोगथां जानो बावलाना ओं बावलाना आयै आं ससे थांफानोसै सिमांजों आइ हा नोमफायाबो थांफाथोंसै बिदिबा नांलायला दे आयै आदैनि गारिखौसो लांखागोन ना आयु हा दा फैफिननायावलाय हारसिं जाया होमबा आइ दा फैफिनबाथाय सोरांखासिगोनसो दा आयै हा अब्लाबो आइ नों जाबाय हिनजाव मानसि हारसिं हाला बेफोरबायदि फैफिननायाव आइया थिगखौनो होनदों जुरि जेबो जाया दे आयै दोनबायबो फैबायबो ना दे हामाथो होनबावनो नोंखौ मालाय सोरां रथ' न'आव थांसै फैयाखै सोरां गाबोन मोजाङै रायलायगोन ना ज'नो हा नों खोनादोंना आं मा होनदों न'आव थांसै होनदों आङो बेनो सोरां न'आव थांसै मानो बिदि जालांखो नोंलाय मानो बुजिया नोङो सोरां सोरां होनदों रतना प्लिज फैदो न'आव थांसै नों जौ फेदों सोरां प्लिज फैदो न'आव थांसै आं थैथां आंखौ साननो सोर नोंलाय गाबोन मोजाङै जिरायना रायलायफिनगोन सोरां प्लिज जेबो गोनांथि गैया जेबो गोनांथि गैया आउट गावबा गाव सेरेना जेबो नङा आं नोंनि जेबो नंला आं मानो एसेबां अख्रा सोरां बाद सोरां मानो मानिया नों आंनि खोथाखौ बहा थांगोन बे सोराङा बहा नागिरनांगौ बेखौ एफा मोनायाव साबिर बिराद रागा खरा मा खालामनानै लागोन जेबो मिथिनायबो नङा सोरांसो नामा ओमफ्राय मानसियालाय माथो बिदि गोदाव सोराव थालाबायखो रायलायहैनांगौ ना हैनाङा जाखो ना जौ सोलोंदों नामा बेलाय आयौ फेनानैसो थाखो ना माखो बेलाय मानसियालाय मा गोदाव सोरावलै सोरां बेवहायलाय मानो हारसिं जिरायखो बेलाय बर'सा इयो सेंबावलाया खोनानानैबो र' खेबसे गाबज्रिबावनि आं बर'सा सा लोंनोसै होनदों खोनाया नामा आइसो खोनानानैबो खोनायै बायदि थाफ्लाबावो सा लोंनोसै होनदों खोनाया नामा नोङो माबा होनदोंना आं गानसो खनदों रोनावलाबायदों आं हारसिंनो नंगौना नंगौनि फिसा आं दहायनिफ्रायनो सा लोंनो गाबज्रिगासिनो खोनाया नामा नोङो
मासे मोजां माया मोजां नों नङा माने नों आं माने नों जोमैया मार मोजां नुखादोंना माथो आंलाय बेनो बेसे नुदोंलाय बेनो बे नङाथ' मोजां नायलाय नुवाखैथ' आङो नुनायबो नङा सा लोंगोन ना लोंला बेखौल' बुंदो नङाबा आं हारसिं लोंजोबसै लोंगोन ना लोंहैसै मानसियालाय नै बाद दे सोरां बहा दं नों आगै नोंथ' मिथिखायोना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां अनो आं नोंखौ सोरां मानो बिदि जालांखो देनाय नों खर'आसो साजोब्बाय आंना दे लोंद' साहाया माखौ नायबाय थाखो माथो अमलेटआ मोनसेल' नों जाया नामा अ दैसेल'खासैमोन ना आं जाथ'ला दे नोंनो जादो सानैबो जागोन बियो माबोरै बियो ओरै नोंनि खावसे आंनि खावसे आरे बा रानना जानांगौब्रा नंगौ ना माथो आं हारसिं जानो बायोना नायख्ल' जायोना सोरां बहा दं नोङो दहायसो रिंबाय थादोंमोन माथो अफ जाखो फनालाय आयौ सोरां बहा दं नोङो फनबो हमबावला मानसियानो मैया बांद्राय होनद्रायबाय नामा आङो ओरैनो दुखु मोनगानाय सोरां अबाव दं नोङो आं दा बोरै मिथिबावगोन आं माबे मोनसेखौ गाननो आं बिराद कनफिउससो जाबाय माबे मोनसेखौ गाननांगौ जाखो माखौ गाननो दे आङो हे इसोर सोराङा जेरावखि थाया मानो मोजाङैनो लाखि बेखौ र' आं दुगैनानैनो फैग्रोनोसै दा जानला मोनला गाननोसै आरो आंनिफ्राय फुजानि गिफ्ट न' बिबारखौ दोनलालै दा गाज्रि मोनगोन ना आंखौ बर'सा दुगैनो होननाया आंहा दुगैखांबाय होनदों दुगैनो होननाया दुगैदो औ दुगैहैनोसै ना आं दुगैनायाथ' दुगैगोन ओमफ्राय बेयावलाय माथो खालामबाय थाखो नोंलाय जेबो नङाथ' बिबारखौ नुबा मा जानांगौमोन देनाय दुगैहैनोसै आं दे इयो बेखौथ' आं दोनाखैमोन बेयाव बर'सायासो लाबोदों नामा आंथ' बियाखैनोमोन थेंक गड आं माखौसो गाननो जाखादोंमोन नों लाबोनायानो मोजां जाबाय बेखौनो गाननोसै आङो बिबार सौखि सिङावलाय मा खालामखो बे गलाब बिबारालाय मारै थाफैखो देनाय ना बर'सायासो लाबोदों बेखौबो बेलाय मानो लाबोनांगौ ओमफ्रायलाय थै नङादां बेलाय मानो गलाब बिबार लाबोला बायनांगौ जाखो माथो जाथारदों दिनैलाय दख'नायालाय दा गानगारनायसो नङा नों रागा जोंबा माथो पासुब जादों दिनैलाय दख'नायालाय गानबाबो जाया दा फानफ्रबनानैल' थागोनलां माथो जाथारदों दिनैलाय आसरिथ दिनै गानबाबो जाया एमे आलमारि साबायाव बाव दोनदों मालाय दख'ना गाननायावनो माबा सरि नोंखौ सोर हाबेन थिना डाइरेक्टलिलाय आं मोनथियामोन ना ओरैनो आंहा गानबाबो जायाखै आं हेल्प खालाम नामा Shut up! आं हेल्प खालामसैब्रा जाम्बिलाय No, thank you. बेलाय जाबायबो दा जाबायना एबार अरे वाह माथो जाबाय बेलाय
रोंखायो दा दासो समायदों दा बिदिबा आं दहाय समायाखैमोन आरो इस बिदि नङारा मानोना दख'ना गानबा बांसिन साइज नुयोब्रा हे नंगौ नामा मोजां होनबा माबा एमे मा जाखो जेबो नङा नेनानैल' थानोसै आं